खुलुमबाय अनलाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आं नोंथांमोननि नैबे सावगारिखौ लाबोनायनि गुबै थांखिया मा दिनै बेनिखायनो साफ्रोमनिसिम नैबे सावगारिखौ बेखेवनायनि सिगां एबा नोंथांमोननो नैबे मोजांथार बोसोनफोरखौ एबा मिथिनो गोनां गासै रावफोरखौ नोंथांमोननो होनायनि सिगां आंनि गासै गोरबो मैखुनजो अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो आङो जासिहरबाय खुलुमबाय अनलागाफोर दिनै नोंथांमोननि नैबे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो जे गोनांथार एबा जों मिथिनो मोनै एबा मोनदांसनो हायै माखासे जिउ जारिमिनाव सोरनिबा जिबनाव जाथायफोरखौ जों मोनदांनो एबा मिथिनो गोबां मानसिफ्रा लुबैयो सोरनि जिबनाव मा जाथायफोर एबा मा जाखोमाना थादों सोरनि न'खराव एबा सोरबा सैथोनि बा खोमसिनि बोलोजों सैनांनायफोरनि जिउआव माबोरै इसोरनि गेदेर अननायजों सख'जानाय राहाखौ मोनो दिनै नोंथांमोननो आं बे सोमोन्दै आं लाबोदों आंनि सिगाङाव जाय सारियाव जाय मानगोनां बिथां सासे आलासिखौ मोनदों आरो बिथांखौ सिगाङाव आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों बिथांखौ आं सिगाङावनो बरायना लाग्रोबाय दे हामबायसै गोजोन्थों अनलागाफोर दिनै नोंथांमोना बियो सोर जानांगौ नोंथांमोना माब्लाबा बिथांखौ नुबाय एबा बबेबा नोंथांमोना बिथांनि बोसोनथि होनाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों माब्लाबा नोंथाङा नुखांबाय अब्लाबो दिनै आं नोंथांमोनाव दिनै बे गोदानै माखासे मिथिनो गोनां बोसोनथि एबा माखासे खौरांखौ आं बिथांनि गेजेरजोंनो सोंनाय आरो फिननायनि गेजेरजों नोंथांमोननि मिथिनो लाबोदों गिबियावनो नोंथाङा बबेनिफ्राय फैदों आरो मा नाम आरो नोंथाङा दासान्दि माबादि मावगासिनो दं आरो नोंथाङा आगोलाव बबेबा समाजनि एबा बबेबा मण्डलिनि एबा बबेबा पारिसनि माबाफोर बिबानाव दङब्ला नोंथाङा दिनै जोंनो बे चेनेलनि गेजेरजों गावखौ सिगाङाव मिथिहोग्रोनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आंनि मुङा रिचार्ड बाग्लारि आङो बाटासिपुर माइबंस्रि गामिनि माइबंस्रि मण्डलि जोंना दिखियाजुलि पिएस ओमफ्राय पारिसआ बाटासिपुर पारिस तेजपुर डायसिस आरो आङो फरायनानै मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामबाय एमए पास जाबाय आरो लोगोसे आङो सिगाङाव मोनसे बाटासिपुर कलेजावबो इंलिश डिपार्टमेन्टाव एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै आं खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे बेयाव खामानि मावनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ एबसु होननानै बुङो बिनिबो आङो सासे लोगो सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै बोसोरनि आङो बिबान लानानै आं हाबा मावबोबाय आरो लोगोसे जोंनि बाटासिपुर पारिसआवबो आङो दायो बर्थमान इयुथनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै दङ आरो मावगासिनो दङ आरो दायो आङो जोंनिनो बाटासिपुर पारिसनि सेन्ट एन्थनी स्कुलनिबो सासे फोरोंगिरि आरो बेबायदिनो आरो माखासे समाज सिबिनायनि हाबाफोराव आङो बाहागो लानानै आं खामानि मावो बबेबा जेखि जेनेरेल एबा हिन्दु ख्रिस्टान जेखि धोरोमनि गेजेराव माबा बबेबा समाजनि माबा बिबानाव दं नामा गामिफ्राव दायो आङो 6 बोसोर आङो जासिगोन 6 इयार्स रानिं जागासिनो दङ जोंनि माइबंस्रि गामिनि जोंना हिन्दु ख्रिस्टियान ओरैनो बाथौ ब्रह्म आरो ख्रिस्टियान बिदिनो बाप्टिस्ट काथलिक बेबायदिनो लुथ्रेन बेफोर गासैजों मोनसे जोंहा गामियाव जेनेरेल मोनसे रायजो दङ बे जेनेरेल रायजोनिबो आङो जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि हिसाबै आं खामानि मावबोबाय थादों आरो मावगासिनो दङ दिनै 6 बोसोराव आगान सुरगासिनो दङ बियो जोबोर गोजोन्थाव नोंथांमोना बिथांनि रिचार्ड बाग्लारिनिफ्रायनो माखासे मिथिनो गोनां बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय अनदागाफोर आरोबाव बिथांनाव आं सोंनो लुबैदों बिथाङा दासान्दि सेंग्रायैनो दङ ना बिथाङा हाबा जाबाय आरो बिथाङा हाबा जानाय बेसे गोबाव जाखो बेनि सोमोन्दै नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा आंनि हाबा जानाया आङो 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 12 खालाराव आङो हाबा जादोंमोन दायो 4 बोसोर जानो थांगासिनो दङ आंनि हाबा जानाया 3 बोसोर बारबाय बिथाङा मेरिड जाबाय एबा आनमेरिड नङा बिथाङा जुलि जाबाय इसोरनि गेदेर अननायजों जुलि साख्रामेन्टखौ मोनबाय
आरो बिथांनि जुलिसा खामानिखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो मिथिहोबाय अनदायगाफोर आरो बिथांनाव आं मिथिबावनो लुबैदों बिथाङा मोनसे गिदिर थांखि लानायनि दं जाहाथे जोंनि गेजेरावबो गोबां IAS आरो IPS गिदिर अफिसार डाइरेक्टर डिसिफोर जानो हानायनि गोबांथार जोंनि गेजेराव नांगौ जाना फैदों बर'फोरनि गेजेरावबो दा बिथाङा बेबायदि मोनसे थांखि लानाय दं आदसा नोंथाङा मा बे थांखिखौ लानानै माबा मोनसे गिदिर एग्जाम होनो थाखाय माबा मोनसे नोंथाङा गोसोआव एबा माबा मोनसे थाम थिम जागासिनो नामा मोनसे प्रिपारेसन खालामगासिनो नामा बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा नंगौ थार आङो गोबाव समनिफ्रायनो सासे सिभिल सार्भेन्ट जानायनि मोनसे गिदिर थांखि दङ आङो बेखौ लादों बे थांखिया आंनि सिगांनिफ्रायनो दङ जाय सिभिल सार्भिस एग्जामखौ उथ्रिसार जानानै बर' हारिनिफ्राय सासे गोख्रों दैदेनगिरि एबा समाजखौ आरो बेबायदिनो हादोरखौ दैदेननो हानाय बेबायदिनो सिभिल सार्भिसखौ मावनो हानाय बेबायदिनो आङो मोनसे थांखि लानानै आङो सिगांनिफ्रायनो गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो आङो फरायबोगासिनो दङ आरो बेबायदिनो आङो इसोरनि हेफाजाबजों इसोरनि बोरजों आरो बेबायदिनो आइ मारिनि हेफाजाबजों आङो आसा खालामबाय थादों दि आङो सानसेबाबो बे खामानियाव आगान सुरनानै बैफोरबादि एग्जामखौ गोब्राब नाजानायजों सिभिल सार्भिस एग्जाम UPSC APSC सेन्ट्रेलनिफ्राय APSC आ जाहैबाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि एग्जाम ओमफ्राय UPSC आ जाबाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन दा बेखौ आङो नाजाबाय थादों दा आङो फैबाय थानाय 2000 बिदिनो 27 मायथाइयाव आङो बे एग्जामखौ होनो थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो आं गोबाव समनिफ्रायनो प्रिपेयार खालामबोबाय थादों एबा फरायबोबाय थादों दा बेनि बिराद स्टाडि खालामगासिनो दं गोबां लेखाथ' फरायनांगौ गोबां लेखा फरायनांगौ बिनि थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ माने माइन्डखौ माने जेब्लायबो माने कुल फ्रेश लाखिनो नांगौ नङाबा जोंनि फरायनाया माने जोंनि गोसोआव थानो नागिरा जोङो बिनि थाखाय माने गोबां गाव माखासे बुस्थुफोरखौ सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो बिदिनो गोबां जानाय लोंनाय बेरायनाय आरो गुबुननि खोथाफोरखौ रायलायनाय आरो बेबायदिनो गोबां जोङो माने इन्जयमेन्ट माखासे जोङो रंजानाय मिनि खुसि गोबां बुस्थुफोरखौ जोङो सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो बेफोरनि थाखायनो नङाब्ला जोङो फरायनायाव जोङो मोजाङै फरायलांनो एबा गोसोआव जोङो लाखिनो हाया गोबां बुस्थुफोरखौ अनदायगाफोर जों बिथांनि माखासे नाजानायनि थांखिफोरखौ जोङो मिथिनो मोनबाय नंगौ जेरै जोङो बे गेदेरथार मानसि जायनो सानसे समाव गेजेटेड अफिसार जायनो DC जानो SP जानो गोबांथार खस्थ' खालामना सेक्रिफाइस खालामनांगौ जाना फैयो दा बिथांनि नाजानाया सासे गेदेर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां IAS IPS गिदिर गिदिर मानसिफोर रोंगौथि मोननाय सुबुंफोर गोबां नांगौ जाना फैदों आरो अब्लासो जोंनि बे बड'लेण्डआव सानसे समाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो जानो हागौ एसे जोंनि गेजेराव गुबुन गुबुन बिबानाव मोननाय पावारफोरखौ लानो हागोन बेनिखायनो बिथांनि नाजानाया इसोरा बोर होथों जों साफ्रोम बिथांनि थाखाय बिगोन